खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि फ्राम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 45थि बोसोरसालि जथुमा खुंनो थाखाय गिबि खुन्था गायसननाय। भारत आरो बांलादेशनि गेजेराव T20 खेलनि फिथाइ। भारतनि हादोरगिरि रामनाथ कोविंदआ वेस्ट बेंगलसिम दावबायफैदों। ISL नि 20थि खेलनि फिथाइ। वेस्ट इंडिज आरो इंडिया वुमेननि T20 खेलनि फिथाइ। इंलेंड आरो निउजिलेन्डनि T20 खेलनि फिथाइ। भारतनि सुंदर सिंह गुर्जारआ वर्ल्ड पारा एथलेटिक्सआव गल्ड मेडेल मोननो हायो। चिरां जिल्लानि बिजनीआव 8थि रोंगौसा सायख' आनजाद खुंफुंनाय जायो। दानिया फैदो आबुं रादाबाव। खुलुमबाय आं रिरुप नार्जारि। 5 नभेम्बर खालारखालि धेमाजि गगामुख सनापुराव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 45थि बोसोरसालि जथुमा खुंनो फैगौ 2020 मायथाइनि 31 जानुवारिनिफ्राय 2 फेब्रुवारिसिम खुंनो लानाय जथुमानि दिनै गिबि खुन्था गायसननाय जायो। बे गिबि खुन्थाखौ गायसनदों डक्टर रनेश पेगु आरो मिरु ब्रह्म धोरोम आफादनि बिबान मोनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। गाहायै बे बोसोरारि जथुमायाव आइजो आफाद आरो लाइमोन आफादाबो बोसोरारि जथुमाखौ जथायै खुंनो थाखाय आखायाव लायो। 10 नभेम्बर खालारखालि नागपुराव जानाय T20 खेलाव भारतआ 3थि रानाव देरहासार जायो। गाहायै भारतआ गिबियाव 20 अभाराव सा 5 उइकेट जाना 174 रान खालामो। फारसेथिं बांलादेशआ 19 अभाराव गासैबो उइकेट जाना 142 रान खालामो। बे खेलाव भारतनि जाखांफुनाय श्रेयास आय्यारआ 33 बलाव 62 रान खालामो आरो भारतनि साहार बिथाङा 3 अभाराव 6 उइकेट लानो हायो। फारसेथिं आफगानिस्ताननि हेंथायै वेस्ट इंडिजआव लखनऊआव 11 अभाराव जाना थांबाय। 10 नभेम्बर खालारखालि भारतनि हादरगिरि रामनाथ कोविंदआ वेस्ट बेंगलनि शान्तिनिकेतनाव दावबायहैदों। भारतनि हादरगिरि रामनाथ कोविंद बिथांखौ बरायनो थाखाय वेस्ट बेंगलनि हादरसा बेंगिरि जगदीप धनखड़आ बरायफैनाय जादों। गाहायै भारतनि हादरगिरि बिथाङा वेस्ट बेंगलनि माखासे जेंना आरो रांखान्थि जौगाथाय समाज बायदि जौगाथायनि सोमोन्दै मोनथिनो थाखाय दावबायफैनाय जायो। 10 नभेम्बर खालारखालि इन्डियान सुपार लीगनि 20थि खेलाव बेंगालुरु एफसीनि हेंथायै चेन्नाइ एफसी गेलेनाय जादों। गाहायै बे खेलाव बेंगालुरु एफसीआ चेन्नाइ एफसी हानजाखौ 3-0 गल होना देरहासार जायो। खुलुमबाय आं सुजुमा बर'। 10 नभेम्बर खालारखालि SL लुसियाव जानाय वेस्ट इंडिज आरो इंडिया वुमेननि गेजेराव जानाय T20 खेलाव भारतआ 10 उइकेटआव देरहासार जायो। गाहायै बे खेलाव वेस्ट इंडिज वुमेन हानजाया 20 अभाराव सा 7 उइकेट जाना 103 रान खालामो। फारसेथिं इन्डियान वुमेन हानजाया 10 अभाराव 104 रान खालामना देरहासार जायो। 10 नभेम्बर खालारखालि एकलेन्डआव निउजिलेन्डनि हेंथायै इंलेन्डआ T20 गेलेनाय जायो। बे खेलाव माखासे जाहोननि थाखाय निउजिलेन्डआ गिबियै 11 अभाराव सा 5 उइकेट जाना 144 रान खालामो। फारसेथिं इंलेन्डआबो 11 अभाराव सा 7 उइकेट जाना 144 रान खालामो आरो जोबथियाव सुपार अभाराव इंलेन्डआ देरहासार जायो। 11 नभेम्बर खालारखालि टकिअ पारा अलिम्पिकआव भारतनि सुंदर सिंह गुर्जारआ वर्ल्ड पारा एथलेटिक्स चेम्पियनशिप जायो। बिथाङा सिगांनि गोबां माखासे समफोराव जाबोनाय खेलाव चेम्पियनशिप जाबोजोबबाय थादोंमोन। बिथाङा टकिअ जानो गोनां 2020 पारा अलिम्पिकआव गेलेनो थाखाय साखाफारा जायो। थांनाय 10 अक्ट' खालारखालि चिरां जिल्लानि बिजनी हालामाव बलामगुरि दालाइ एबसुनि सिङाव थानाय 1 नं हास्रावबारि गामिनि मिनिस्लु क्लाब आरो लाइब्रेरियाव गामिनि फरायसाफोरखौ थांखिनानै सोलोंथाइ जौगाहोनांगौ थांखि आरो नोजोरजों 8थि रोंगौसा सायख' आनजाद खुंफुंनाया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। बे हाबाफारियावनो बाहागो लानो हायो मिनिस्लु क्लाबनि आफादगिरि मोगथां बर', नेहाथारि अरन बर', लेङाइ नेहाथारि सुनिल बर', सोलोंथाइ नेहाथारि मिजिं बर', लोगो सोलोंथाइ नेहाथारि जोंमा बर', बोसोनगिरि नोजोर ब्रह्म, सोद्रोमा दान्थे बर' बिथांमोना। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय।